हेलो फ्रेंड्स फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि सेराव आं गोदान निउस आपडेटफोरखौ लाना फैफिनलायबाय। टुडे बिदिब्ला दिनैनि गोदान निउस आपडेटफोरनि सायाव गिबियावनो दङ मैया आसामाव गासै कर'ना पजिटिभ मोननाय जादोंमोन 786 आरो बे 786 नि मादाव गुवाहाटी सिटियावनो मोननाय जादोंमोन 598। दा आसामाव गासै टटेल केसेस दङ 12522 आरो हामफिनदों 7882 आरो एक्टिभ केसेस दङ 4623 आरो थैनाया जादों 14। बेनि उनाव जोंहा पखिराग्रामआव थांनाय मोनायाव गिख्रंथाव अर खामदों। गंद' नखरफोरा सिउहांगार गोबां खहानो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पखिराग्राम रेल गेटनि साखाथियाव हरखाबै अर खामनायनि जाउनाव गंद' नखरफोरा सिउहांगार जायो। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय मोनानि 12 रिंगासो समाव हरखाबै रेल गेटनि साखाथियाव थानाय गंसे नखराव अर खामनायनि जाहोनाव साखाथि फाखाथि थानाय गंद' नखरफोर फारियै सुबीर सरकार, प्रनय राय, हरिपद साहा, बिपुल रय आरो अरुप सुरिनि नखरफोरा खामनानै गोबां मुवा बेसाद सेवहांगार जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। जाथायनि थिलियाव जायगानि एमएलए रबिराम नार्जारिया समबाराव थांनानै जाथायनि सोमोन्दै सुराद लाहैयो आरो गंद' नखरफोरनो माइरं, दालि, थाव, जाग्रा मुवा आरो नोगोद 2000 रां राननानै होयो होननानैबो मिथिनो मोनबावदों। बेनो दं खौरांगिरि फोरदान बसुमतारी गोमानाय पालसार बाइकखौ मोनफिनबाय। थांनाय 3 जुलाइ शुक्रबारखालि सान निउज पर्टेलनि खौरांगिरि फोरदान बसुमतारीनि पालसार बाइक गोमादोंमोन। क'क्राझार प्रेस क्लाबाव खौरांगिरि मेल जानायाव खौरांगिरि फोरदान बसुमतारी रादाब कभारेज खालामफुबाय थानाय समावनो सिखावआ प्रेस क्लाबनि लांगोनायाव दोननाय पालसार बाइकखौ रावबो गैयैनि सुजुग लानानै खावना लांदोंमोन। दिनै क'क्राझार जिल्ला एसपिनि दैदेननायाव कुसुगाव पुलिस थानायनि नाजानायाव कुसुगावनि मोनसे जायगायाव गोमानाय पालसार बाइकखौ मोनाबिलिनि 7 रिंगासो समाव मोनफिनो। सिखावआ पालसार बाइकखौ गारनानै खारनायलाय सिखावखौ पुलिसआ दासिम हमनो मोनाखै। बेजों लोगोसेनो बिथांमोना गोख्रों नारसिनगासिनो दङ होननानै सुलुङाव फोरमायो। क'क्राझार गसर थिसननाय 374/220 US 379 आइपिसि बायदि दायनिगिरिखौ हमनो थाखाय पुलिस बिफाना गोख्रों नाजादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि उनाव जोंहा गुगोलआ प्ले स्ट'रनिफ्राय 25 एप्सखौ बोखारना होबाय। जाहोना जादों बे एप्सफोरा माने बेकग्राउन्ड सोलिबाय थायो बेनि डाटाफोरखौ मबाइलाव बेकग्राउन्ड सोलिबाय थानाय एप्सफोरनि डाटाखौ खावनानै लाङो जेरै फेसबुक बायदिफोरनि। बेफोरनि एप्सफोरनि मुंफोरा जाबाय वालपेपार लेभेल, काउन्टार लेभेल वालपेपार, आइ प्लेयार एन्ड आइ वालपेपार, भिडिअ मेकार, कालार वालपेपार, पेडोमीटर, पावारफुल फ्लाशलाइट, सुपार ब्राइट फ्लाशलाइट, सुपार फ्लाशलाइट, सलिटेयर, एक्यूरेट स्कैनिंग ऑफ QR कोड, क्लासिक एंड गेम, जंक फाइल क्लीनिंग, सिंथेटिक जेट, फाइल मैनेजर, कंपोजिट जेट, स्क्रीनशॉट कैप्चर, डेली हॉरोस्कोप वॉलपेपर, विजिया रीडर, प्लस वेदर, एनिम लाइव वॉलपेपर, आई हेल्थ स्टेप काउंटर, कम टाइप फिक्शन। जों दा बेनि उनाव जोंहा चाइना बर्डारनि जेराव दंमोन बिथांमोना 2 किल'मिटार फावसायबाय जेराव दंमोन बिथांमोना। बेनिफ्राय 2 किल'मिटार फावसायबाय। दा नगाव मैया एक्सिडेन्ट जादों। बे एक्सिडेन्ट जानायाव गासै सासे सुबुं थैदों आरो 6 जखम जादों। थैनायनि मुङा जादों रुपा बेगम आरो जखम जानाय 6खौ दा नगाव सिभिल हस्पिटालाव दैथायहरनाय जादों। बेनि उनाव अरुणाचल प्रदेशआव मैया बांग्रिं मावदों। मैया माने दिनै हरनि जेरै 1 रिंगा 33 मिनिटआव बेखौ मावदोंमोन। मैया हरनि ना दिनै हरनि बुङोथाय दिनै थांनाय 1 रिंगा 33 रिंगायाव बेनि रेक्टार स्केला जादों 3.4 रेक्टार स्केलाव मावदों आरो न'। बेनि उनाव टिकटक स्टार सासे थैदों। बेनि मुङानो जादों स्टार सान्डिया। दा मा जाहोननि थाखाय थैदों बेखौ मिथिथ'वाखै। बेनि उनाव दं राजस्थानाव बुहुमनि 3थि गिदिर स्टेडियाम गायसनगासिनो दङ आरो बे 3थि स्टेडियामनि गासै हाया दं हानि 41.47 हेक्टर हा आरोना बे जेराव बानायगोन आरो बेखौ बानायनायनि बाजेटआ जादों 350 करोड़ आरो बेनि उनाव दं उकिल गगैनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। बेनि उनाव जोंनि गेजेराव ससियेल मिडियायाव माने फेसबुक पेजनि गेजेरफोरजों मोनसे फ्रि फायार आरो पाबजिनि मोनसे दावहा सोलिगासिनो दं। बेफोरो गासैबो